खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट खालामबाय दंमोन जे पस्टिं माला फैगोन नोंथांमोना होननानै जोंबोथ' बोसोरनै जालांबाय आरोना मोजां खबर मोनगोन होननानै नेगासिनो दंमोन आरोना खबरा दा गाज्रि मानो होनबा पस्टिंआ केनसेल जाबाय माने फैलानो आरोना मानि थाखाय जाखोबा मानि थाखाय माने इसान र' साकरियालाय मालाबा पस्टिं फैयो मालाबा फैया और मालाबा न'आव थांनो लुगैयो बिराद बै समाव सुटि मोना और पस्टिं थांनो लुगैयो बै समाव पस्टिं मोना थांनाय बोसोरफोरावथ' माने बे कर'ना भाइरासनि थाखाय फैयासै बेखौ मानिनो हागौ खिन्थु नै खेबसो फैनांगौमोन ना सिगांथ' कर'नानि थाखाय पस्टिं फैदिया इबारबो जोंनिया हम जोन आरो जों दा आउट जोनाव दोङो माने गावनि हम स्टेटनिफ्राय बेलेग स्टेटआव दोङो आरो 10 इयार बा 8 इयार बेलेग जबाव बेलेग केटेगरि डिवाइड खालामनो हानाय दोङो आरो जे सोरनियाबा 8 बोसोराव सोरनियाबा 10 बोसोराव हम जोन पस्टिं जायो आरो आंनिया हम जोन टार्न फैबायमोन आरो हम जोननि थाखाय और पस्टिंनि थाखायबो सम जाबायमोन फैनाया फैदो खिन्थु सानैसो ना जायफोरनिया आउट जोन थांदोना बिसोरनिया फैदो माने जायफोरा दा हम जोनाव फैना दोङो बिसोरनिया फैदो आरो खायफानिया खिन्थु गासैनिखौ मिन्थिया एबारनि पस्टिंआव 100नि only 10% नियाल' हम जोन फैदो माने 10% ल' मानसिनिया पस्टिं जादों आरो बाकिनिया फैदिया खायफाफोरा मा गावनि फेमिलिखौ न'आव दोननानै क्वार्टार खालि खालामनानै और क्वार्टाराव जि बाय बिसना सिसना जि हि दोङो एसि फ्रिज कुलार गासैखौबो फानजोबनानै और न'आव थांनो गारनो रेडिमोन आरो लाइनाव थाहैजोबदोंमोन हिनजावफोरखौ दोनहैजोबनानै लाइनाव दोनजोबोमोन खिन्थु गैया इथिं गथ'फोरखौबो दोनहैनानै माने न'आव फैखानांसिगोन होननानै एडमिसन हैजोबना लाबाय आरो जादा फैनोबाबो फैनो मोनलिया माने ओरैबायदि हामा परिस्थिति जाबाय आरो ना माने फैथारनो गोनांमोन नालाय नै खेबसेयाव मानसिफोरा माने बिराद आखायाव दङमोन आरो ना बयबो आरो प्रायानो मानसिफोरा माने क्वार्टारखौ खालि खालामबायमोन आरो खालि खालामनानै फेमिलिखौ न'आव दोनहैनानै आसामाव जे क्वार्टार लानानै थाहैगोन बेबायदि गासैबो प्लेनिं खालामबायदोंमोन खिन्थु जों सानदोंमोन आरो ना जे एबार न' खाथियाव थांनो मोनथारसिगोन माने न'आव थांनो मोनसिगोन होननानै आरो ना हमजों माने मा न'यानो खारो ना एबार माने सानदोंमोन आरो बैसागो न'यावनो जा बैसागो मानायगोन नंदोंमोन आरो फालिगोन नंदोंमोन नाथाय गैया जादिया जायासै बानजादिया बिदिनो जाबाय बोसोरबा जाबाय लोगोफोर जों बैसागो मोनजायैया मागोआवल'सो जोङो थाङो खिन्थु बैसागोआव खेबसेबो सुटि थांनाय थाङा एबार नंदोंमोन जे जोङो डाइरेक्ट बैसागोखौ मोनहैखागोन माने जों सानदोंमोन आरो खिन्थु साननाया जाफुङासै गाज्रिसो जाबाय आरो ना खिन्थु मोनसे मोजांबो जादों आरो जे दा आरो जोङो दा बोसोरसे बा बोसोरनै नैयाव आरो थाब'नानै थांबा देनाङा आरो बोसोरनै आरो बारा थानो मोनलायगोन बिदिबो आरो दा जुदि आउट जोनाव 2 इयार बा 3 इयार एक्सट्रा दानखानानै थांबा उनाव जों जिता हम जोन थांगोन माने बाय एसे गोबाव थानो मोनगोन आरो 2 बोसोर नैयाव 2 बोसोर दानखाना थांबा जा 2 बोसोर एक्सट्रा बेबायदि आरो बे समाव आरो आइमोनाबो एसे बुरै बाराय जाहैजोबना आरो 10 बोसोर बा 10 बोसोर खम नङा जा कुटलबो एसे देरखायखागोन होनबाना आइमोनाबो एसे बेटायाबो देरगोन आइ आफामुआबो बाय एसे बेमार आजारनि बाथ्रा दोङो जोंफोराबो बेमार आजारनि बाथ्रा दोङो मोनसे बयस जाबाथाय न'खराव प्रब्लेम फैयोथ' बयनिया प्रब्लेम जायो ओंखायनो बयबो ज' थालायनो लुगैखायो आरो ना बे समाव जों बे मोनसेखौबो साननानै मोजां मोनदों आरो ना जे दा फैयाखै माने होनबा जों देनां आरो बोसोरसे बा बोसोरनै एसे बारा थाबोनो मोनगोन आरो जा होननानै जोंफोरनि बेटसआव जाय माने हार्ट एरिया जेरै जम्मु काश्मीरफोराव बाय डिस्टार्ब एरियाफोराव जाया डिउटि खालामदों बिसोरनिया माला चइस पस्टिं मोनो आरो चइस पस्टिंआव बिसोरो हम जोन मोनहैग्रोबाय बाट हम जोन मोनहैग्रोना मा जानो बिसोरो जोंनि सारि आरो 2 बोसोर सिगाङाव बा 3 बोसोर सिगाङाव आको आउट जोन नेक्स्ट आउट जोननि थाखाय फैफिननो गोनां जागोन लोगोफोर आं दा नै नोंथांमोना बयबो सोंबाय थायो आरो ना पियाजखौ खर'आव माबायदि लायो होननानै आङो नै पियाजाबो माने मोननै मोनथाम थायो आरो ना गुफुर पियाज गोजा पियाज आरो गोजा पियाज बिदि थायो बयनिख्रुइ जि पियाजआ गोजा बे पियाजखौसो लानांगौ आरो ना एकदम माने बिट बायदि जि गोजा पियाज मोनसे थायोना बेखौसो लानांगौ नैबेबो एसेबां गोजा नंबावा बिनिफ्रायबो आरो गोजा दंबावो बे मोनसेखौ लानांगौ खिन्थु आंनाव दा बेनो दोङो आं ओंखायनो बेखौनो लानोसै नै बेखौ मिक्साराव फिसिना लाना फैनि पियाजखौ आं बिदि फिसा फिसा हाना लाबाय ओमफ्राय दा मिक्सार खालामनोसै लोगोफोर नै बिदि गुन्दै खालामजोबनांगो एसेनि रिसि ओंखारहांबाय नोंहा बिनिया मिक्सार खालामखांबाय लोगोफोर बाजैया बिराद एकदम जुगार खालामो आरो खानायाव लानो थाखाय मा आइटेम लायो नोंथांमोना नुदोंना एकदम दा पियाजखौ खर' लागोन खर' लाबायनिका मानामगोन खाथियाव थानो हानाय नङा जि मानामगोन जाय सिख्लाफोरनि खानाया एकदम सिल्कि बिराद सिल्कि मोजां बिराद खानाय ओंखारसोनाय ना बेफोर सिख्लाफोरा पियाज लायो हदसेया मानामनो उरुनो हाया
खर' सालायो इना फुङाव बोरैया सेम्पुदो लोबनानै बा एकदम हेयार फ्रेशनार बेखौ लानानै बिराद सत्र खिथि बेबायदि बेदर ना मैगं संनो थाखाय आं पियाजखौ लामना दोनफायो सिरि सिरि खाननैयावनो पियाजा जोबो मौ दा लोगोफोर नै बिदि सा सरनाय सेकनिजों बरियानो सरना लाबानो जाबाय आरो नै इदि हि गुफुर पातला कटननि हि गुफुरफोरदो सेबबाबो जायो आरो नै बेखिनिखौ गारलायनाङा बेखिनिखौ मैगं संनायावबो संनानै जानो हायो मानसिया खानायखौथ' नों जोथोन लाखानांगोन जिबाबो थाव लानाबाबो बा बेफोरखौ लानाबाबो खिन्थु नोङो जानाय बुस्थुआवनो न'नि बुस्थुआवनो जुदि नोङो बिदि लानानैबो ओमफ्राय बेखौबोथ' बा बेकार गारनाङा ना बेखौबो नों भाजा संनायाव जानो हायो खिन्थु नोङो अथिया जुदि बे माबा कस्मेटिक दखाननिफोर बायना लाना फैनाया नोंनिया इयावसो फैसाया बरबाद जागोन ना पियाजा बिराद रोसि हगारो दानि पियाजा खानायनि भलिउम मथे लानांगोन ना नोंनि खानाया एसेबां लाबानो जाबाय खिन्थु माबा बेयाव एसेबां नाङा खिन्थु नैबे बारासो जासिगोन नामाथाय आंना बांद्राय जादों नोंनिया बहुत इसनि नाङाथ' ओइले मालायनिया नै लोगोफोर बिदि बाजाराव बरियानो स्प्रे बथलदोबा माने एसे मोजांसिन जायो आरो ना डाइरेक्ट माने स्प्रे खालामबा डाइरेक्ट खानाय गरायाव मोदोम गरायाव नाङिखायो आरो ना माने बिदि स्प्रे बथलबा मोजां आरो दा बेयाव सोनसै आङो बेखिनिखौ दा आङो गारला आरो दायो भाजा संनायाव होसिगोन आरो नोंनि खानायाव लानायखौ भाजा संनायाव जाया माथो नों आङो लेथ्रानो जाला आरो थरिखौ खानायाव लादोबा दा खानायनि थाखायथ' मिक्सार खालामबाय नोङो बेसां दिनै दिन होनानै जाबाय नों पात्ता मोनदिया आं जाया नोङो मोनदिया पात्ता मोनदिया बेसां दिन होना जाबाय दाइगिर लाना आरो मा नांगौ थगायदो आङो लेथ्रानै सां जाया इखौ लोगोफोर नै लोगोफोर जाबाय बुरिनिया रेडि थेमायाव सोबाय तयार जाबाय बुस्थुआ मेटेरियला नोंथांमोना सोंबाय थायो नालाय माबायदि लायो होननानै गोबाङानो फनो लानानै बा 1 घन्टा बा 2 घन्टा बिदि दोननानै सुनोबो हायो आरो ना बिदिबो खालामजायो बेखौ लाबा लोगोफोर खानाय ओंखारो जेबो ओंखारालै डायलग ओंखारा आं प्रमान गावनो बैसनि गुसुं फिसा होमबालाय खिन्थु बालाय खानाया ओंखारहानायखौसो ओंखारनाय होनना बुङो आङो दा सानजौफुनि 3:30 लानानै गाबोन फुङावसो सुगोन माने हरसेया दोनगोन आरो जिखुनु बुस्थुआ माने हराव बारा गाम खाथि होनना बुङो आरो ना ओंखायनो थ' खानायखौ नै मोननै बिदि फाननै रानना ला आरे उनथिले मानो लांगोदो नोंना सिगांल' पुरा लानानै मानामब्रुंनो जिजिराव गदो नाङा जिजिराव गदो थ' लोगोफोर नै लैनिया मा हिनजावफोरनिया नै बायदि सिन्दुर लानायाव आरो सिन्दुर लानायाव खानाया गयो आरो लांगौ जायो सिन्दुराबो किसुमान कम्पानिया मोजां किसुमान कम्पानिया मोजां नङा ना थ' उल्टा सिदा सिन्दुरफोरखौ लानानैबो मानसिफोरनिया खानाया थब गयो आरो नैखिना एकदम खालि जाजोब्बाय आरो थ' नैखौ लगायनानै माथो गवाखै आंनि खुगा हाबनोबा थब गदो माने मान थुदो ना माबादो सेरदो मेगना हाबदो हाबाखै रिसिया गलायबाय दैथिं लोगोफोर मोनामनायाबो मोनामो आलुनायाबो आलुयो नाथाय लाबाथाय खानाय गनायफोरा ओंखारो आरो नै जों हिनजाव मानसिफोरनिया खानायाथ' ओंखारखायो जों हिनजाव मानसिनिया ना खानाया ओंखारखायो खिन्थु बेनो आरो जे खारैखौथ' होखानांगोन आरो ना बायबाबो हासारथ' होखानांगोन एसेबाबो थ' बे हासार खामासिमोन सोना हरबायलै खामायावनो रज'गोन दा आइलै जों नों खामाया दिनाला खामासियावनो मानो हरदो मारै इथिं नांला खामाखौलाय नुदो खामाखै नोंनि खामाखै जि माना मोन इगोदैफोरनालाय मागोदै गम मोनगोन नों म' होदो ओरै खेमसे लागैनो ओरै गाल्ला होला ओमफ्राय बाङाय ओरै खामलाय ओमफ्राय आरो ओरै लालाय नों रोङा माथो सेरबायादो नायनि आसिमा बारायदो नङा आसिमा बारायदोसे माबादो नै आसिदोसे जाबाय सिगाङावल'सो अखारनांगौ आरो सोरबाबो तोरै अखारनांगौ होमबा इसिनि माखासे रिसिगोलाय मा खामगोन हामा जाना थागोन ना आंनियावबो लानांगोन ना फ्रिज थाबाथाय फ्रिजाव स्टर खालामना दोननो हायो दा फ्रिज गैया एसि सिङाव सोना दोननोलै एसि सिङाव फ्रिज दोङो गैया मानो बुंनांगौ लासिं सिंनो बेफोरखौ बुंलाबाय थायो साला साबानि मावना फ्रिज गैया नोङो जा फ्रिज गैया मिथिगोना फ्रिज गैयैखायनो बिराद खायसो बुस्थुफोरा सेवसोयो दसेनो जों हिनजाव मानसिफोरनिया माबायाव खेबसे डिलिभारिनि उनाव माने प्रेगनेन्सि डिलिभारिनि उनाव ना ओरैबायदि खानाय गयो माने बुंनांला आरो किसुमानाथ' गाबनो ओंखारलायो आंबो माने बोबानो थफा ओंखारोमोन खानाया आंनि मेगनाव हाबजोब्बाय गत्ताय मोजांसो पियाजनि माबाया मेगनाव आलुनाया मेगनाव साफा खालामो आइद्रपखौ मुनि पतन्जलि आइद्रपखौ मुनि बारै बनाय नंदो पियाजनिफ्राय हरसेया मानामब्रु थानसै आरो
मानामोन लोगोफोर मिथिखायोथ' पियाज जाबाथाय जिन्ना खालि भाजा गैया मैगं गैया होमबा खालि मानसिफोरा पियाज हानानै फानलु थुफ्लेना जायो दे बेबायदिनो पियाज जानाय मानसिनि खाथियाव थाना रायलायसन माबायदि मानामो खुगायानो मानामोनबा बिनि खानाया खर'आ माबायदि मानामगोन सानना नाय लोगोफोर हराव दिनै जाय खाथियाव उन्दुयो खानायखौनो खिलि मेले खालामजोब्बाय नै ब्र होआखैनोखा इयाव मानो नांगौ भितरावलाय आरे बिखिनावनो खानाया गैयाबा बिखिनावनो लाना नों मा खालामनो नोङो नुवा जानो हागौ आं नुयोना अजस्र खानाय दङ इयाव अजस्र थाना मा जाखो गयोबो ना गबाबो गग'आ इखिना टाटा बिरलानिखौ आम्बानि मुनिखौ जेरै फैसा खरस खालामबाबो खामग'या इखौनो खानाय दङ इखिना मिथिबाय होमबालाय आरो नांबावगौ र' गबाय आरोना नैहिना गबाय आरो पातला जालांबाय आरो बहुत खानाय दङ या आङो सिगांनो मिन्थिनायबा लोगोफोर खानायखौ सिन नांनाय नङामोन आरोना आंनि खानाया सिगां बिराद गोलावमोन आरो आगला लोगोफोर इनि खानाया बुरिनि खानाया माने आंथ' पार जायोमोन आरो मानसिफोरा बयबो बा नोंनि खानाया इमान मोजां ना बयबो तारिफ खालामोमोन खुगा नांनानै सेस खानायानो बजोबखाबाय खतम मारगा दा मालायफोरनि एकदम खानाय गोलाव गोलावखौ नुबाथाय जोंबो लुगैयो आरोना खिन्थु बेनो आरो गद'नानै दोनबाय थानाङा एसे बेनो मा हो हासार हो भिटामिन लोगोफोर दंफांनोनो दै नांगौबा जोंनि खानायनो मानो नाङा जाना एनि टाइम सेम्पुखौल' लाबाय थाबा जाया नों पियाजल' लाबायाबा जायालै यार मा खालामनांगोन होनबालाय कमला जानांगो मोजां मोजां बुस्थु जानांगो ना जानांगोन कमला जानांगोन गाइखेर लोंनांगोन खानायनि थाखाय पियाजल' लाबायाबा नोङो मौ लगायदो खानाय मोदोमाव लगायबाय थादो नामा खानाय मोदोम माबायावसो एकदम डाइरेक्ट गरायावसो गरायाव होखादो जाखाबाय दे पुरा सिजुबाय सासे लोगोआ बुंबाय थादोंमोन आंनि खानाय गसोनायाव आंनि खानाया गजोब्बायलै ओइ पियाज ला आंनियाबो पियाज लानानै रजबदों ओइ निना आंसो देनानै लाफायदोंमोन माला आंसो खानसेल' लानानै गारबाय इयासो माला लानाया सुरु बुंनायनिखायनो हौवाफोरा माबा मोनसे आइडिया मोनबाबो माखां साफा जानाय खानाय साफा जानाय आइडिया मोनबा हिनजावफोरनि खिथाखाना सिरि सिरि गाव लाखामाबाय था जाना लाबा हलि गाव लानाया बन्द जालांगोन हिनजावासो सुरु जागोन खानसेल' लानानै आंनिया बन्द सेटेप इयासो माला लाबाथाय आं रायसि मोनजा आरो मानामसो दोननानै आंखौ रायोमोन माला इयासो दा सुरु चलो हो गया बाप रे बाप दे हमना लाना आंसन नों दांखाबाय मानाम जुबाय गदाय पियाज रिसिदोला मा नो गंसेयानो पियाज थाम्फै मानैसो बिरफैबाय थादोंमोन उन सिगां सालांगायो आसुरिनो थाम्फै खारखाबाय थ' लोगोफोर नैलै जाबाय खानायाव फोननाया नैलै ओंखारहोलांबायनोखा फिसा फिसानिया दाइसे दाइनि ओंखारहोलांबाय नैबायदि ओंखारो आरो लोगोफोर थ' बाजैखौ आंनि नै साइडथि जनो होदोंमोन आं इदि जनि ना आंनि साइडथि जबाथाय माने इखौ लुदुरगि नुयोनो लोगोफोर आंखौ लुदुरगा नुदों नामा कमेन्ट खालाम आरो नङा नै लोगोफोर मा होनना बुङो आं एसेबाबो लुदुरगि नङा मिथियोना आं दा केमेरा आंखौ जेसेबां नुगासिनो केमेराया नंमारगो मानसिया केमेराया ना मानसिया जेसेबां ना इनि एसे बाय बारा खिथियो थ' आरो नै आं जि जायगायाव जना दों ना बै जायगायाव जबा आरो लुदुरगि नुयोनो थ' आंखौ लुदुरगा नुदों मा लोगोफोर कमेन्ट खालाम ओंखायनो आं मोजां मोनो केमेरा नै बोरायाबो दा अफिसाव थांनो जालायबाय मानो होनबा बियो सानजौफुंनि ओंखामसो जानो फैदोंमोन आरोना जानो फैनानै फाननो गोलैबाय ओइलै लोगोफोर गुलाब जामुनखौ खासेया मौ दोनदो ओइ नै गुलाब जामुनखौ लां नामा ना ओइलै माला दरजायावनो दोनबाय आं मा दोनफैखो गुलाब जामुन लोगोफोर नै बोराया आंनो खानायाव फोनना होनायनि थाखाय रिसिवा धोनसै आरोना मा बुङो इखो बक्सिस होनोसै रिसिवा धोनसै बक्सिसा जाबाय हेपि जाना खुश जानानै होनाय बिखौ बक्सिस बा रिवार्ड होनना बुङो करपसन थरि बक्सिस होनबा बुंलायो र' रिवार्ड होननानै इखौनो बुंनायदोंमोन आङो बे थांदो आरो थ' रिवार्ड दे हो जाहो जानो लुगैखायो ओइ नै बक्सिस होनाया लोगोफोर रिवार्ड रिसबक होनाया ओइला खावसेल' होदो नों दाखालि नै लोगोफोरा बिराद मोजां कमेन्ट खालामोदो आदाया मोनथाम खावसे जादों होननानै बा फार्स्ट सेबबाय नोंनो होबाय सेकेन्ड सेबबाय नोंनो होबाय बा आंनो जाजुदो मा गताय नै लोगोफोर थगायखायो इयो आंनो नै लाइभ होबायलै नै खावसेल'सो होदो बक्सिस होगोन ना रिसबक होगोन होननानै खावसे होननानै खनसेलाय इदि जाजुना ना बाहायल' जानांगो दाबो मोनसे जायानो हाङो लोगोफोर खावसे फिसा बोख्लामना होलायबाय आरो खावसे फिसा खावनै हरखाबाय दाख्लै गासिबो माने बा सेबलायबाय नोंनो दौलायबाय सेबलायबाय नोंनो माने आंनो जाजुदो गासिबो गताय सेबनायखौ नोंनो दौदोथ' र' इमान थगायो गोथां थगायहायो इदिनो मा जायो एकदम माने लांगाब होखायो सिगाङावनो गावआलाय बुजा बुजा जायो बिराद सैतान नायनि रसन गाव माबा जायो ओइ नै गाव जानोखौ एकदम सेबथाबजोबदो मोनसेखौनो एकदम पुरा सेबथाबजोबनानै दा खावसेल' जादों सैतान साला ओइ नै सेबथाबजोब्बाय गताय
लोगोफोर नोंथांमोना नुबाय नै दा खावसेल' जादों ना मोनि एकदम मोनसेखौ सेबनानै बाथोन गोदै फिसा खालामना जाबाय मानसि देबा आंनो बाथाय जे सेबनानै ना गोदोर होगोन हाबथाब जानानै सेस खामका जा दुखिया मानसि फ्रिज गैयै मानसि सेवजोबगोन नै दा दोनबायना नानै गाबोन फुङावनो एसे गोखै जाना थासिगोन आरोना मा मानसि फ्रिज गंसेखौनो बायना होनाया लादो गंसे आरो बोसोरसे थानांगोन होनबा गाबोन नायनो थांनो दङसे पस्टिं थांनो जाबाय दे द' हाय मोननै जाबाय गैला नोंथां आंनिया मोनसेयानो जोबाखै दाबो जानो माने जानोबो हाया इदि खालामो आरोना मोननै खावसे जाबाय नोंहा आंनिया दाबो मोनसेयानो हाबाखै लोगोफोर नै सासेयाबो थांलायनो जाबाय आरो अफिसाव सानजौफुनि ओंखाम जानो फैदोंमोन आरोना ओंखाम जानो फैनानै फानदाव गोलैनो गोनां जाबाय आंनि फैलायगोन बेबायदिनो दिनैनि भिडिअ' एसेयावनो फोजोबलायनोसै लोगोफोर गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय